खुलुमबाय। गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै गोथार बाथौ सान आरो बे बाथौ साननि दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोदों। दिनैनि बे गोथार सानाव दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै आसाम नाङै आरो आसामनि बायजोआव थानाय दिनै बाथौ थानसालियाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिनो लानाय बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोननिसिम दिनै सानसेनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनो हानायनि थाखाय जों सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबावदों। मानो होनब्ला दिनै आसामजोंल' नङा, आसामनि बायजोआव थानाय बाथौआरि सिबियारिफोरा जेरैबायदिहाय वेस्ट बेंगल, नेपाल, बांलादेश, वेस्ट बेंगल, दिल्ली, बेबायदिनो जोङो दिनैनि बे गोथार बाथौ सानखौ फालिनो लादों। आरो बेजोंनो लोगोसे फरायसालि, फरायसालिमा, बेबायदिनो क्लाब, रायजोनि जायखिजाया अनुस्थानाव बेबायदि दिनैनि सानसेनि हाबाफारिखौ खुंनो लानाय जादों। आरो बेजोंनो दिनै बै गोथार बाथौ सानखौ फालिनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ 2018 मायथाइनि 18 डिसेम्बराव बे बन्द' सानखौ मोननो हानाय जादोंमोन। बे लेखायै गासैबो दिनैनि सानसेनि हाबाफारिजों मुखुब जानानै आलो गोजोनै गोजोन संसार जालांनो हानायनि, गोजोन खौसेथि लाबोनो हानायनि गोथार बाथौ सानाव बयबो फैनानै बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबफैनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ बे गोजोन फुंबिलिनि समाव बयनिसिमबो जासिहरदों। गोजोन्थों, खुलुमबाय, दहाय आफा बोराइ बाथौ। मोनसे गोजोनथाव खौरां। थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालसारेल कमप्लेक्सआव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो, हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो, सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो, गायसननो हारि।